खुलुमबाय बे समाव तिनिसुकिया जिल्ला मार्घिटा समस्तिनि जागुन गोजोनपुरि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव आं कामदेव दैमारि बाथौ बिबुंसार जाना दंफैयो आरो बे जागुन ओनसोलनिनो गासिबो बर' सुबुं बिथांमोनखौ जोङो दिनै लोगो हमनो होननानै फैनाय जादों बे जायगायावहाय आरो बे जायगानि गासिबो थासारिया बबे अबस्थायाव दङ गासिबो बाथ्राखौ जों रोखायै मिथिनो थाखाय जायगानि माखासे गेदेमा सुबुं बिथांमोनखौ लोगो मोननो हादों बिथांमोननि गोथार थानसालियाव बे समाव जों बिथांमोनखौ मोनसे बाथ्रा सोंगोन आरो सोंनायनि सिगाङावनो बिथांमोनखौ जों बरायना लाग्रोनाय जाबाय फरायबाय आदै दिनै जोंनि नैबे गोजोनपुर गामियाव जोङो 2013 सननिफ्राय बह' खालामनाय बे दिननिफ्रायनो जोङो बाथौ थानसालि बानायनानै जोङो गोथार गोसो हिसाबै बयखौबो रायजोजों लोगोसे ग्रें ग्रें हिसाबै गथै सोमोन्दो लानानैब्लाबो जोङो लेंहरनानै मोजाङै जों सोलिना दङ। आदैनि मुंखौ खोन्थागौमोन नामा? नामा आंनि नामा गिरिश बसुमतारी। औ नोंथाङा बे जायगानि मा बिबानाव दङ? आं बे जायगानि दा सभापतियाव दङ आरो। आच्छा बे जायगानि नोंथाङा आफादगिरि बिबानाव दंथ'यो। आफादगिरि लानानै दङ। आरो नोंथाङा आंनि नामा कमल बसुमतारी आं बे गामिनिनो दिउरि बे गामिनि दौरि बाथौ थानसालिनि दौरि नोंथाङा जिहेतुके बे ओनसोलनि सासे गेदेमा आफादगिरि बा दैदेनगिरि नङा होमबा बेहाय नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा जों मिथिनो लुबैदों बाथ्राया बेनो नोंथांमोना बे ओनसोलावहाय बे जागुन ओनसोलनि गोजोनपुरि ओनसोलाव बेसेबां बर' न'खरफोर दङ होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों? जोंनि आनसलिकआव नायखमै माने 100नि बारा जाना दं गामिया बर' न'खर हिसाबै आरो बिथांमोननि आथिखालनि सोलिनायनि बेबस्थाया रां राहानि हान्था मेला ओमफ्राय सावस्रि माने देहा फालांगिनि सायाव सोलोंथाइनि सायाव बेनि बेबस्थाफ्रा माबोरै जायो नोंथांमोना? दा बर्थमान खेथ्रआवथ' जोङो सरकारनिफ्राय बाराखौ मोनाखैबाबो बिगानै बिगाथाम गाहामल' माने हा मोननानै दङ। दा बेहायनो किसुमाना आबादारि हिसाबै फानलु फान्थाव हाइजें हायला नाना रखम गायनानै जेने थेनेब्लाबो न'खरखौ सोलिनानै किसुमान आधा आधि हिसाबै हाजिरा खामला मावनानैबाबो बर्थमान न'खर परियालखौ माने फिसिना दङ। आच्छा नोंथांमोना जुदि गभमेन्टनिफ्राय बेबायदि सुबिदा मोनाखैब्लाबो बा साख्रि बाख्रि गैयाब्लाबो गावखौ न'खरखौ सामलायनो थाखाय न'खरखौ सोलिनो